अब्ला लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आसा खालामो नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअखौ आरो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर। अब्ला लोगोफोर आङो थांनोसै, नै ओंखारबायानो, नै नानिबो दंहैयो। आंबो सादोर गुफुरखौ लानोसै नामा? खनावदो दे। आङो दानो नै ओंखारबाय लोगोफोर। न'आव फैब्रबदा आङो नै। आइमोना थांबाय। आं दानो नै गारि सालायनोसै लोगोफोर। बाजारसिम सालायलांसै। जोङो दानो सफैबाय नै। दानो जोङो जाना लाग्रोनि लोगोफोर। न'खरसे जोबथ'लायबाय लोगोफोर। जोङो दा नै बै न'खरसेयाव बानायहैनोसै। थाबायगासिनो खाथि खाथिखा, गोजान गोजान नंखाया लोगोफोर। नैबे खाथियाव बानायनोसै। मेचिन सालायदोंना खोनाया रायलायनायखौ दे। दावरावनो खोनायासै। जों नैबाव बानायनोसै नै। न'खरनै जोबलायबाय आरो नै न'खरसिम हाबबावनोसै लोगोफोर। ओरैबो गारियावनो आरो बिबारजों खेबनो मोजां मोनो। बिबारा ओरैबायदि मोजां मोजां दङ लोगोफोर। बिबार खेबदां। जाला दा? जाला? जायाबालाय लादो मानो खिखौबो। आबैया सिङाव थाबाय। सफैबाय नै जोंमाया हनै। जोंमाया आंनि भिडिअखौ नायोना नायाथाय? नायथारादां। हा? टाइम मोननो फ्रि फायार गेलेनायासो मा जायो नोंसोरो? नोंबो उन्दुयो? उन्दुयो? जोंमा मोनावनो जोब्बाय गिर्जाया, न'खर गिर्जाया। दिनैनिफ्राय थांनांला, बावनो जोब्बाय। जोंमाखौ लाजिदों। जोङो ब्लग खालामदों ओरैहाय। हाय होनदे। जोंमा दङ जोङो नै सिङावसो हाबनानै थाबाय। नै बिसोरबो फैदों। हाय होनदे। माबोरै दं? नोंबो हाय होनहरदो, बेबो होनबाय। नोंबो हाय होनदो। हाय होनदो। लाजियोसो बियो। लाजिया दा?
मबाइला माबोरै दं? मोजाङै दं। नैबे लाजियोसोहाय जोंनि सानजौफुनिया लाजियोसो। आलु सयाबिन लाब्रा थाइबें लगायनाय ओंखाम जाजेनबायानो नै लोगोफोर। गोथाव जाथारदों मिरामिस दे। आंबो जानोसैलै खुसियानो बुंजोब्बाय नै ओंख्रिया मिरामिसबाबो लोगोफोर। दिनैबो नालाय जाबाय नै। बिलाइ